हेल' गाइस, माबोरै दं लोगोफोर? नोंथांमोना दिनै आबहावा साननि थाखाय मा दंफां लाइफां गायखो? ओमफ्राय जोंहा नै गय गायदों। ओमफ्राय सिगाङावसो स्कुलाव हाबनाय समाव उन्दैयाव दंफां लांनानै गायहैनायखौ गोसोखांदों आरो दिनै। ओमफ्रायथ' बेखिनियानो गय गायनाया। ओमफ्राय थौदो बिदिब्ला दिनै ट्रेडिं खालामनायाव मा मुवा नांगौ बेखौ नायदो। फार्स्टआवनो नै पाउडार नांगौ। ओमफ्राय कटन गैयाबाबो नैबे जिजोंबाबो जागोन आरो पाउडारखौ फुननो थाखाय। ओमफ्राय नै सिजार लाबाय खेमसि मुसुगुर गोलाव जानायखौ हास'नोसै। ओमफ्राय नै बेथ' गोनांथिथार खुन्दुं, बर'आव खुन्दुं होनगोन, ओमफ्राय इंलिसाव थ्रेड होनो आरो बेखौ। ओमफ्राय नै बिथांखियानो ट्रेडिं खालामजानो नागिरनाय नोंलाय नायनो दाख्लि हरना लाखाबायमोनदां इनिखौ गोजौनिखौ हना लाखाबायनो आरो नायो। ओमफ्राय दा गाहायनिखौल' फुजागोन दा। आं पाउडारखौ लगायबाय मोननै मुसुगुरावबो। पाउडारखौ मानो लगायनाय जायो होनोब्ला ओमफ्राय जोङो गोलोमोना, ओमफ्राय पाउडार फुनालासिनो फुनायलाय नोंसोरो माबायदि दिलेनो ओमफ्राय बै मोदोमा फैफानो नागिरो आरो बेखायनो गोब्रा जानायनि थाखाय पाउडारखौ फुननाय जायो आरो। ओमफ्राय बियो गोजौआव हना लाखांखाबायमोन। ओमफ्राय आं गाहायनिखौ फुना होसिगोन आरो। ओमफ्राय गावनो बुंनायखाय ट्रेडिं खालामजानो दिनै होननायखाय ट्रेडिं खालामनायावनो दसे सुद लाफानोसै साननानै लाबाय आरो। नोंथांमोनहाबो सोरबाफोर ट्रेडिं खालामनो रोङोब्ला खामायनो हायो गोरलैयैनो। ओमफ्राय दानिया बांसिन मेकआपनि कर्ससो लायो आरो। ओमफ्राय बेफोरखौबो सोलोंनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय नै ट्रेडिं खालामनायावहाय सासेयावनो 50 थाखा एरि मोनखायोना, खरस फैयो बेदरनि आन्था। जा रायज्लायनो बादो आङो। गरम बोथोर डाबल दुगैनाय जादोंना, लोमजालाय मोनथारदों देहाखौनो। खायसे सानगोन दख'नाखौनो गाननो रोङा होननानै, जाला बुद्रु गाननायनि थादा माने बे दख'नाया बिराद लिमोनला आरो एसे माबाबानो दुलुयो आरो। ओमफ्राय नै आं दायो फुगासिनो। फार्स्टआव खुन्दुं लानायखौ आं गारबाय, माने बे मोनसेजोंनो फुबाय थायोब्ला फैनो नागिरा आरो बुथुवा जायो। बे दिरुंनि खोमोना बुद्रुद्रु जायो, जेरै बै सिखाफोरा बुथुवा जायोना बेबायदि आरो। फुजायैया गोबाव जानायखाय सानाय मोन्दोंनो आरो। माने इसोरो ब्लेडजोंसो हना लायो आरो। ब्लेडजों हबाला फुख्ल'फ्लांनो नागिरो। ओमफ्राय बोरैबा रज'थारो गोरलैनो गोसोम। ओमफ्राय दिरुंजों फुबाला बेफोरो फैनो नागिरा आरो। ट्रेडिं खालामखांनायनि उनावहाय मुसुगुरा मेगन खाथियाव सिथाबोना, बेखौहाय फुगारना हरनांगौ आरो। ओमफ्राय आं मासाज खालामदोंमोन, माने जेबो फुनाखैमोन आरो आखाइया। ओमफ्राय मैगंफोर हानाय जायोना, ओमफ्राय बिदिनो सिखा हाब्रेनाय आया होनदों
सादोंनो आरो थ' थ्रेडिं खालामनाया बेखिनियावनो जोब्बाय। ओमफ्राय गथ'खौ ओरैबायदि मिनिनो ओंखारदों आङो ना, बेयो मेसेबनानै थाबायना ओमफ्राय उन्दुनो ओंखारलायबायनो आरो। थ्रेडिं खालामनो थाखाय नैबेफोरखिनिखौनो नांगौ आरो न'आवहाय कटन गैयाब्ला थुला गैयाब्ला जिजोंबाबो जायो आरो बे पाउदार फुननायालाय आरो ओमफ्राय फुगारनोबो हायो बेजोंनो। ओमफ्राय पाउदारखौ नांथारगोन, पाउदारा पन्सबाबो जायो जिखुनुबाबो जायो आरो ओमफ्राय नै सिजार खेमसि फिसा नांगोन, माने मुस्कुरा गोलाव लावना थायोना सिगांथिं बेखौ सिननो हायो आरो। ओमफ्राय नै बेखौथ' नांखाथारगोनानो थ्रेड। ओमफ्राय बेयो फार्स्टआव आं बायजेनबा खमसोमोन, 35 ना 45आव बायनायमोन, बिनिफ्राय 50 जादों। ओमफ्राय दा 60सो थांबाय दां। बायियाबो गोबाव जाबाय, ओमफ्राय मोनसेयानो गोबाव थाङो नालाय। ओमफ्राय रोंना थानाया मोजां, आखाइनि हाबाखौ खरस मोनो आरो। नै बियो जेनेबा 60 हमना लादो, 60 लायो, ओमफ्राय बे मानसिनिखौ फुनायावनोथ' 50फोराबोथ' फैखायो नालाय, ओंखायनो आरो। ओमफ्राय पन्स पाउदार नङाब्लाबो जायो, बेलेग पाउदारब्लाबो जायो आरो। पाउदारखौहाय जोंफोर गोलोमोना, जोंफोर माने गासिबो गोलोमखायो, गोलोमनायावहाय जाहाथे जोंनि बिगुरा लिमोनला जाया, ओमफ्राय फुनायावहाय उसुबिदा जाया, बेखायनो पाउदारखौ फुननाय जायो आरो। सानायाबो एसे खमायगोन, ओमफ्राय मोदोमफ्राबो फैफाया आरो। थ' बेखिनियानो। ओमफ्राय जायफोर आंनि भिडिअ'खौ गोदानै नायदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो। नोंथांमोनहाबो आंखौ सापर्ट खालाम, आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन। ओमफ्राय आं भिडिअ' लाबाय थानायावहाय ओइथिंजाय थेन्थ'गासिनो आरो इयो, ओमफ्राय आङो बोरैबा नुहुरसननानै लाखुमाबाय आरो, बे पात्तायानो गैया। ओमफ्राय नायलाय माबायदि थेन्थ'दों, खुगायाबो ब्लां सिनाय, ओमफ्राय मेगनाबो नायनाय बायदिसो आरो। माने बेयो मेसेबनानै दलद फुजाबाय थाबाय नालाय, ओमफ्राय उन्दुनो ओंखारबाय आरो। थ' जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय। बेबायदिनो आंखौ सापर्ट होलांबाय था।